बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो गोदान मोनसे चेप्टारखौ जागायगोन आरो बे चेप्टारनि मुङा जाहैबाय बलाम एबा समानथाला फुमसु। थामहिनबा फुमसुखौ जों दिनै जागायगोन चेप्टार 8नि। दा इयाव गिबियावनो जोंहा मा दङ, बे फुमसु होनोब्लाथाय गासैबो मिथिखायो मा थार बुंथिफोर नङाब्लाथाय फुमसुखौ जों बानायनो हाया, फुमसुनि प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनो हाया। बेनिखायनो गिबियावनो जोंहा मोनसे थार बुंथि दङ, जे थार बुंथि 8.1.1 बे मोनसे थार बुंथि। बेयाव मा दङ, थार बुंथि बायदिब्लाथाय जे बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरा समान। दा बुजिनो एसे गोब्राब, खोथाखौ जेब्ला जोङो फरायनो थाङो एसे गोब्राब आरो बुजिनो डाइरेक्ट। दा बेखौ जों सावगारिजोंब्लाथाय एसे बांसिनै बुजिनो सहज जायो। बे ओरैबायदि सावगारिजों बुजायबा, हमना ला ए मोनसे बेंखन, हमना ला मोनसे बेंखन, इयाव मा दङ, दोंसे नांज्रिद हांखो माने मा, जे बेंखननि अबेबा मोनसे बिन्दोआव आरो ना, इयाव नांज्रिद लांनाय जाय हांखो बेखौनो नांज्रिद हांखो होनना बुङो। दा इयाव ओरै नांज्रिदनानै थांदों, हमना ला मोनसे ओरै हांखोआ ना, जेनेबा नैबे बिन्दोआव नांज्रिदो आरो हमना ला नैबे बिन्दोआ जेनेबा ए आरो नैबे ए बिन्दोआव, बेंखननि ए बिन्दोआव जेनेबा नैबेयो जाय नांज्रिद हांखो, बे नांज्रिद हांखोनि मुङा साप'ज मा मोनसे आरो जेनेबा पि किउ बेफोरबायदि आरो नांज्रिद हांखो पि किउआ बेंखनखौ ए बिन्दोआव नांज्रिदलांदो आरो अब्लाथाय पि किउआ मा दोंसे नांज्रिद हांखो जाबाय। अब्लाथाय मा होनना बुंदों, जे बेंखननि नैबे नांज्रिद बिन्दो, नैबे नांज्रिद बिन्दोसिम मा होनना बुंदों, दोंसे सिलिं हांखो, नांज्रिद बिन्दोसिम दोंसे सिलिं हांखो बोयोब्ला, आदसा एसे मोजाङै बोनि आङो, नांज्रिद बिन्दोसिम दोंसे सिलिं हांखो ओरैहाय बोबाय आरो ए बिन्दोसिम, एआ नांज्रिद बिन्दो नालाय ना, ए बिन्दोआव नांज्रिदोथ' पि किउआ, बेनिखायनो एखौ मा होनना बुङो, नांज्रिद बिन्दो। बै नांज्रिद बिन्दोसिम जों जायखिजाया दोंसे सिलिं हांखो बोबाय आरो हमना ला सिलिं हांखोनि मुङा ए बि इयो। अब्लानिया मा जागोन, नैबे नांज्रिद बिन्दोसिम बोनाय जाय सिलिं हांखो, बेयो जाय खना सोमजिगोन, बे खनानि मुङा मा मुं, नैबे खनानि मुङा, बे खनानि मुङा मा जागोन, इयाव किउ ए बि, खना किउ ए बि आरो ना, खना किउ ए बि, बा बेखौनो मा होनो उल्थायै किउ ए बिखौनो माने बि ए किउबो होनना फरायनो हायो, बि ए किउबो होनना फरायनो हायो आरो माने मा होनना बुंनाङो, जे बेंखननि नांज्रिद बिन्दोसिम बोनाय सिलिं हांखोआ नांज्रिद हांखोजों बानायनाय जाय खना, माने इ खनाया मा जाखो, नैबे जेनेबा पि किउआ जेब्ला ए बिन्दोआव नांज्रिदलांदोंमोन, अब्लानिया ए बिया दोंसे सिलिं हांखो नै नांज्रिद बिन्दो ए सिम बोनाय, अब्ला नैबे ए बिया जाय खना खालामदो, नै मोनसे खना आरो जेनेबा किउ ए बि, इ जाबाय दोंसे खना, मोनसे खना जायखौ माने नैबे नांज्रिद हांखो आरो नैबे ए बि सिलिं हांखोआ बानायदो। अब्लाथाय नैबे खनाया मा होनना बुंदो, जे नैबे सिलिं हांखोनि बेंखन सिङावनो, माने बेंखन बाहागोआवनो आरो माने नैबे बेंखन बाहागोआवनो गुबुन फारसेखै देंग्लायनाय खना। दा हमना ला नैबे सिलिं हांखोनि गुबुन फारसेयाव बे नैबे बिया जाबायना, दा बिनिफ्राय दोंसे गुबुन सिलिं हांखो दोंसे ला, बिनिफ्राय हमना लायो सि आरो बि सि, नैबे सिलिं हांखोआ ए बिमोन, दोंसे नै बिन्दोआ जाबाय नांज्रिद बिन्दो, ओमफ्राय सिलिं हांखोनि गुबुन फारसेखै बि बिन्दो, बै बि बिन्दोनिफ्राय गुबुन मोनसे सिलिं हांखो बोबाय आरो ओमफ्राय नैबे सिलिं हांखोनि मुङा मा नाम, बि सि। एबार नैबे बि सि सिलिं हांखोनि नैबे जाय गुबुन मोनसे बाहागो, नै बिथ' थाबाय मोनसे बिन्दो आरो गुबुन मोनसे मा सि आरो नै सि बिन्दोनिफ्राय नै नांज्रिद बिन्दोसिम आरो मोनसे सिलिं हांखो बोनांगौ। दा जोङो सि आरो एखौ ओरै फोनांजाबना होबाय आरो माने मा, सि ए आबो गुबुन मोनसे सिलिं हांखो जाबाय। अब्लानिया दा नैबे सि एखौ फोनांजाबनायाव नै बि सि सिलिं हांखोजों नैबे सि ए आ जाय खना सोमजिदो, बै खनानि मुङा मा,
बे खनाया जाबाय नै मोनसेया बे खनाया मा बे नैबे खनाखौ मा होनना फरायगोन जों BCA आरो BCA खौनो मा होननाबो फरायनो हायो जों ACB होननाबो फरायनो हायो ACB होननाबो फरायो अब्लाथाय जोंना थार बुंथि बायदिब्लाथाय मा नैबे खनाजों समान जायो नैबे खनाया मा QAB बा BAQ बे खनायासो समान BCA बा ACB जों समान नै खनाजों बे खनाजों समान जायो आरो बेफोरबायदि थामहिनबा नैबे नै खनाया नै बे खना नालाय ना नै खनाया नै खना गासै खनाया मा समान जागोन आरो समान इसोरो थामहिनबा बुंनो थांबाथाय खना QAB नैबे QAB आसो समान BCA जों समान आरो बेखौनो जों उल्थायै मा लिरनो हायो QAB खौनो मा लिरनो हायो BAQ लिरनो हायो आरो नैबे BCA खौनो मा लिरनो हायो ACB बो लिरनो हागौ आरो थार बुंथिया बेखौ होनना बुंदो जे नांजित बिन्दोसिम बोनाय सिलिंहांखा जाय खनाखौ सोमजियो बै खनाया नैबे सिलिंहांखोनि गुबुन फारसेखै बोनाय दोंसे सिलिंहांखोनिफ्राय नांजित हांखोसिम बोनाय जाय सिलिंहांखो बिजों बानायनाय खनाजों समान बे आरो जोंनि प्रेक्टिकेलि जोङो सावगारियाव नायनो थांबा बेफोरबायदि जायो आरो बेखौनो जोङो पाकायना लिरोब्लाथाय नैयाव जेरै होदोना बिजाबाव जाय मोनसे थार बुंथि होनदो नैबे थार बुंथि आरो बेखौनो बेफोरबायदि फिदिंना लिरदो ओमफ्राय नाव बुजिनो एसे गोब्राब मोनो नैबे बिजाबाव जाय जोंना थार बुंथि दं आरो नैबे सावगारिजों एसे बुजिनो गोब्राब बायदि मोनो आरो ना नांगौ जायो आङो गुबुन मोनसे एग्जाम्पल होदो दा आं जेनेबा नैजानिफ्राय लाबायना दा ओजानिफ्राय लाब्लालाय नै इ फारसेनिफ्राय लाबालाय माने ओरैबायदि आं खोन्थाना होदो बेखौ गोसोआव लाखिनायनि मोनसे आयदा जेनेबा ओरै सानना ला किउनिफ्राय ए सिम फैदो होनना सानना ला ना किउनिफ्राय ए सिम एनिफ्राय बि सिम थांदो होनना सानना ला ओमफ्राय बिनिफ्राय सि सिम थांदो होनना सानना ला सिनिफ्राय आरो ए सिम फैदो होनना सानना ला आरो माने नैबे नांजित हांखोखौ जेनेबा किउनिफ्राय नै ए सिम नांजित बिन्दोसिम फैदो सानना ला नांजित बिन्दो एनिफ्राय बि सिम मोनसे सिलिंहांखो बोदो बिनिफ्राय सि सिम मोनसे सिलिंहांखो बोदो आरो सिनिफ्राय नांजित बिन्दोसिम आरो दोंसे सिलिंहांखो फैफिनदो अब्लानिया ओरै फैबाय ओरै थांबाय ओरै फैबाय ओरैबायदि जाहैबाय ना अब्लाथाय नैबे खनाजों नै खनाजों समान जागोन आरो अब्लाथाय उल्था फारसे बेखौनो जों ओरै लाबालाय जेनेबा इनो जाहैबाय आरो ना पि किउ नैबे ए आनो जाबाय जेनेबा सावगारिया बिनो आरो जेनेबा ओजोंहा मा दङ नैबे बि दंना नैबे बि इनिफ्राय मा फैदो ओजा सि फैदो आरो नैबे सिनिफ्राय आरो मा ए सिम फैफिनदो एबार दहायथ' जों नैबेयाव नैबेखौ ओजोंनिफ्राय लादो ना जुदि ओजानिफ्राय लायोब्लालाय जेनेबा जों ओरै सानना लायोबा पिनिफ्राय ए सिम थांदो ना एनिफ्राय सि सिम फैदो सिनिफ्राय बि सिम फैदो बिनिफ्राय ए सिम फैदो इदिबोथ' जानो हागौ ना अब्लालाय मा जागोन अब्ला सोर खना समान जागोन पिनिफ्राय ए सिम थांदो एनिफ्राय सि सिम सिनिफ्राय बि सिम बिनिफ्राय ए सिम अब्ला अबे जागोन खनाया नैबे खना इ खनाया मा PAC खनाया सोरजों समान जागोन PAC खनाया ओरै थांदो ओरै थांनानै ओरै थांना ओरै फैफिननायाव लास्टावबो जों फैनानै नै खना सोमजिदो ना नै खना समान जागोन इ खनानि नामा मा नाम CBA बेफोरबायदि आरो माने ओजों इ खावसेनिफ्राय नायबा मा जागोन PAC आ सोरजों समान जागोन CBA जों समान जागोन आरो बिजों समान जागोन थामहिनबा बेखौनो जों ओरैबो लिरनो हायो PAC खौ मा लिरनो हायो CAP बो लिरनो हागौ CBA खौ मा लिरनो हायो ABC बो लिरनो हागौ ना बिदि आरो खनाया गतिके इ जाबाय जोंना बुजिनो गोनां जाय थार बुंथिनि मेन खोथा बे जाबाय बेखिनि आरो दा जों बेखौनो फोरमानबो खालामगोन आनजादाव फैयो जोंहा बेखौ फोरमान खालाम होननानै दा जों फोरमानबो खालामगोन आरो दा फोरमान खालामनो थाखाय जोङो जायखिजाया मोनसे सावगारि लागोन सावगारि लानानै जोङो फारि फारि फोरमान खालामलांबाय थागोन दा जोंहा आनजादाव बे सोंथि हिसाबै फैबाय थायो आरो जेनेबा फोरमान खालामदि बेंखननि नांजित हांखोआ नांजित बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरा समान इदि होननानै माने इखो थार बुंनायाव मा फैगोन फोरमान खालामदि सोदोब फैगोन आरो नै बेंखननि
सिगाङाव मा फैगोन फोरमान खालामदि होननाय मोनसे सोदोब फैगोन बेफोरबायदि जोंहा आनजादाव फैबाय थायो दा होमबाथाय बेखौ फोरमान खालामनो थाखाय जों मा खालामनांगोन गिबियावनो मोनसे सावगारि बोना लाखानांबाय फंसेयाव जेब्लाबो सावगारि बोखानांगोन आरो सावगारिखौ नायै नायैसो जोङो फोरमानखौ बानायो बेनिखायनो गिबियाव जोङो मोनसे बेंखन मोनसे लाबाय जेनेबा बेंखननि मेरुआ अ आरो बेंखननि मेरुआ अ ओमफ्राय इयाव जों मा खालामगोन मोनसे नांज्रिद हांखो बोगोन जेनेबा नांज्रिद हांखो दोंसे लाबाय आरो ओरैबायदि नांज्रिद हांखो नालाय एसे नांज्रिद लांनांगोन बेंखनाव ना जेनेबा इयो बेंखनखौ नैबे बिन्दोआव नांज्रिलांदों आरो नैबे जाय बिन्दोआव नांज्रिलांदों हमना ला इयो बेंखननि जाय नांज्रि बिन्दो बे जाबाय पि आरो बेनिफ्राय उनाव नांज्रिद हांखोनि नामा जेनेबा इ एफ आरो इयो पि बिन्दोआव नांज्रिलांदों बेंखनखौ माने इ पि एफबो होननो हागौ आरो दा नांज्रिद हांखोनि मुंखौ अब्लाथाय दा बेयाव मा जोङो दोंसे सिलिं हांखो लागोन आरो ओमफ्राय दोंसे सिलिं हांखो हमना ला नोरै लाबाय आं नोरै लाबाय नैखिनियाव नैबे नांज्रि बिन्दोसिम दोंसे सिलिं हांखो लानांगौ जोङो स्केलजों बोबा साबसिन जायो नै मा लाबाय नैबे नांज्रि बिन्दो पिसिम दोंसे सिलिं हांखो बोबाय सिलिं हांखो जेनेबा नै मुंखौ डि होबाय आरो माने पिडिया मा जाहैबाय नैबे पिडिया नांज्रिद बिन्दो पिसिम बोनाय दोंसे सिलिं हांखो जाबाय अब्लाथाय दा जों मा फोरमान खालामनांगौ ओरै रखम जे इयाव जेब्ला पिडिखौ दोंसे सिलिं हांखो लागोन ना अब्लाथाय नैजे इ पि एफ दोंसे जोंहा नांज्रिद हांखो दं बेयो नैबे सिलिं हांखोजों मा खना सोमजिदो इ फारसेनिफ्राय नायबा मा जागोन इयो एफ पि डि आरो ओजानिफ्राय नायबा मा जागोन इ पि डि माने ओजानिफ्राय नायबा मा जायो एफ पि डि माने नैबे खनाया एफ पि डि आरो नैयो ना बे खनानि मुङा मा नाम एफ पि डि आरो ओजोंनिफ्राय नायबा मा जागोन इ पि एफ इ पि डि जागोन आरो आच्छा इखौबो आं सिन मोनसे होना दोनदो नै खनानि नाम मा नाम जागोन इ पि डि दा नैबे इ पि डि आरो एफ पि डि आरो इ पि डि नैबे खनाया सोरजों समान जानांगौ बेखौ दा जोङो लालांबाय थानि दा ओरै जागोन नैबे डि बिन्दोनिफ्राय जुदि ओजोंहा मोनसे हमना ला नैबे दोंसे सिलिं हांखो दं आरो डि निफ्राय हमना ला इयालागि मोनसे सिलिं हांखो दं आरो बै सिलिं हांखोनि नामा हमना ला डि ए बा ए डि आरो नैबे डि बिन्दोनिफ्राय मा लादो जों ओजोंहा दोंसे सिलिं हांखो लादो बै सिलिं हांखोनि मुङा मा नाम डि ए बा ए डि अब्लाथाय डि ए बा ए डि बिनिनो नै सिलिं हांखोनि जोबथिनिफ्राय फैनाय नालाय एबार नैबे जोबथिनिफ्राय एबार नैबे नांज्रि बिन्दो पिसिम फै नांज्रि बिन्दोसिम पिसिम फैबाथाय जाय खना जागोन बियो नै मोनसे खनाजों समान जागोन माने इदि जायो होननानै फोरमान खालामनांगौ नै नांज्रि बिन्दो पिसिम फैबायना नैबे ए निफ्राय अब्लानिया नैबे खनाया सोमजिदो नालाय नै खनाया सोरजों समान जागोन नैबे खनाजों थामहिनबा मा एफ पि डि खना एफ पि डि खना एफ पि डि आ सोरजों समान डि ए पि जों समान खना डि ए पि जों समान जायो होननानै जों फोरमान खालामनांगौ आरो नै फारसेनिफ्राय नायबालाय इ पि डि खनाया सोरजों समान जानांगोन इ पि डि इ खनाया सोरजों समान जानांगोन दा जोङो इ पि डि जों जाय खनाया समान जागोन इयो मा जानांगोन बेंखननि उल्था फारसे नालाय नै इ फारसेखै जानो मोना नैबे खनाया नै आगसिथिं जाखाबाय नालाय एबार आगसिखैनिखौ जों लानो हाया बोजा लानांगोन नै आगदाखै लानांगोन नै जोंनिया दहायनिया नै आगदाखै दंमोन नालाय एफ पि डि आ नै बोजा जाबाय बेंखननि एबार आगसि फारसेखै जानाय डि ए पि जों समान जानांगौ होनना फोरमान खालामनांगौ जोङो ओमफ्राय एबारनिया नैबे इ पि डि आ नैबे आगसिथिं जाबाय नालाय गुबुन इजों जाय समान जानांगौ इयो बेंखननि नै आगदा फारसेखै जानांगोन आरो दा इयाव जोङो सिलिं हांखो लाबाथाय नैबे आगदा फारसे लानांगोन हमना ला नैयाव जों गुबुन मोनसे सिलिं हांखो लाबाय आरो हमना लाबाय इ गुबुन मोनसे सिलिं हांखो डि ओमफ्राय नैबे सि आरो डि सि बा सि डि इ गुबुन मोनसे सिलिं हांखो एबार इ सिलिं हांखोआ जेब्ला नैबे सिलिं हांखोनि जोबथिनिफ्राय नैबे पिसिम फैगोन ना
P सिम फैनायाव जाय खना सोमजिगोन बे खनाजों नैबेयो समान जानांगोन माने EPD आ माने C जों नै P खौ जों जेब्ला ओरै फोनांजाबना होगोन नै जों मा खालामबाय C जों नैबे नांजिद बिन्दो P खौ फोनांजाबबाय फोनांजाबनाय लोगो लोगो मा जागोन जाय खना सोमजिगोन नैबे खनाया नैबे खनाजों समान जासिगोन आरो माने EPD नै गोजाजों जे आं सिन होदों ना बेसो समान जागोन नैबे खनाजों समान जागोन आं इखौ सिन होना दोननि नैबे खनाजों समान जानांगोन आरो नैबे खनाया बे खनाया सोरजों समान जागोन EPD आ नैबे DCP जों समान जागोन DCP जों नैबे DCP जों खना DCP बेजों समान जागोन होननानै जोङो फोरमान खालामनांगौ आरो दा होमबाथाय जोंहा मोननै जाबाय फोरमाना मा खालामनांगौ जों FPD आ DAP जों समान आरो गुबुन फारसे EPD आ DCP जों समान EPD आ DCP जों समान इखौ जोङो फोरमान खालामनांगौ दा जोङो जायखिनिखौ सावगारि आखिना लाबाय सावगारियाव जायखौ आखिना लादो बेखौ जों नैयाव लिरना होनांगौ आरो गोनां बुंफुरथि बा गोनां बुंफुरलु होननानै नैबेयाव लिरनांगौ जोङो सावगारियाव जिखिनि आखिना लादो बेखौ लिरना होगोन दा आङो लिरनानै होलांखानोसै बेखौ मा आखिना लादो दा जोङो जिखिनि आखिनानै लाबाय गासैखौबो इयाव बुजायनानै लिरना होखाबाय आरो ने जों मा लादो गिबियावनो नाय गोनांथिफोरलि होननानै लिरना लादो जोङो इयाव गोनां बुंफुरलु बा गोनां बुंफुरथिखौ अमेरु गोनां मोनसे बेंखनाव नैबे अमेरु गोनां मोनसे बेंखन लादो इयाव मा लादो EPF नांजिदांखा बेंखनखौ P बिन्दोआव नांजिरदों होनना बुंदो EPF मोनसे नांजिदांखा नै P बिन्दोआव नांजिरदों ना बेयो एबार PD सिलिंआंखा बेंखननि मोननै बाहागोआव फारि DAP आरो DCP खना सोमजिदों इयावदि जों मा लादोंमोन PD सिलिंआंखा ना नैबे PD सिलिंआंखा मा खालामदो बेंखननि आगसिखै आरो नैबे आगदा फारसेथिं नै PD नि आगसिथिं आरो PD नि आगदाखै मोननै खना सोमजिदों मोनसेया मा नैबे DAP मोनसे खनानि नामा नंगौना DAP आरो मोनसेया मा DCP नै DAP आरो DCP याव आङो DC लिरफ्लांबाय सरि DCP मामोन DAP आरो मोनसेया DCP नै DAP आरो DCP नंगौना DAP आरो DCP सोमजिबाय आरो खना सोमजिदों फोरमान खालामनांगौदि मा FPD = DAP FPD जों DAP जों समान फारसेथिं EPD = DCP मोनसेया जाबाय EPD = मा DCP जायो होननानै जों फोरमान खालामनांगौ आरो दा जोंना फोरमाना बेखिनिजोंल' जानाय नङा जों एसे आखिदेरनो नांगोन दा आखिदेरनानै जों लानि आखिदेरनाय हिसाबै जों मा लानांगोन नैबे नांजि बिन्दो P निफ्राय ना नै P नि गेजेरजों मोनसे खाव हांखोबो लानांगोन जों खाव हांखो बेंखननि खाव हांखो मेरुजों थांनाय सिलिं हांखो बा देरसिन सिलिं हांखोआनो मा खाव हांखो नंगौना बे खाव हांखो लागोन आरो जों नैबे बे खाव हांखो P निफ्राय जोंहा खाव हांखो लाबाय P निफ्राय दोंसे खाव हांखोआ मा खाव हांखोआ जाबाय मेरुनि गेजेरजों बारलांनाय सिलिं हांखो बेनिखायनो नैबे बेंखननि मेरुआ O मोन नालाय ना नै P बिन्दोनिफ्राय ओरैहाय O नि गेजेरजों जाय सिलिं हांखो लादो बेनो जाबाय दोंसे खाव हांखो आरो बे खाव हांखोनि मुंखौ जों दोननि मोनसे मुं दोनगोन जों जेनेबा ये P नैबे Q थामहिनबा मा जाबाय खाव हांखोनि मुङा PQ जाहैबाय आरो खाव हांखोनि मुङा मा PQ ए PQ जाबाय ओमफ्राय लोगोसे जों आरो मा खालामबावगोन ओइ Q बिन्दोखौ D आरो Q बिन्दोखौ फोनांजाबना होबावगोन जों नैजे D बिन्दो ना D बिन्दोखौ Q बिन्दोजों फोनांजाबना होगोन बे जाबाय जोंनि फोरमाननि सुबिदानि थाखाय जों लादो आरो बेखौ माने खायसे खायसे फोरमाना डाइरेक्टयै सावगारिजोंल' जाया एक्सट्रायै आखिदेरनो गोनां जायो दा बेयावबो जोङो नैबे PQ खाव हांखोखौ लादेरनो गोनां जादों आरो Q जों D जों फोनांजाबना होदो आरो बेखिनि आखिनाय दा जोङो आखिनायखौ नैबेयाव लिरबावनांसिगोन गाहायाव आखिदेरदो नालाय नैयाव आखिनाय होननानै जों लाइन मोनसे लिरनानै लागोन दा आङो बे लाइनखौ लिरनानै होनि दा जोङो आखिदेरनायखिनिखौ लिरना लाबाय आखिनाय मा लाखो जों P नि गेजेरजों PQ दोंसे खाव हांखो लानाय जाबाय आरो D, Q
फोनांजाबनाय जाबाय नैबे माने नैबे p नि गेजेरजों नैबे p q खावांखोखौ बोबाय नंगौना नैयो बेनिफ्राय मा खालामदो q आरो d फोनांजाबदो बेखायनो d, q माने d आरो q खौ फोनांजाबदो बा q, d खौ फोनांजाबदो जों d, q फोनांजाबनाय जाबाय होननानै जों लिरना लादो दा जों जिखिनिखौ आखिना लाग्रोनांगौमोन जिखिनि आखिना लानांगौ फोरमान खालामनो थाखाय आरो लोगोसे फोरमाननि सुबिदानि थाखाय जिखिनि एक्सट्रा आखिदेरनांगौ गासैखौबो जों लिरना लाजोब्बाय इयाव मख'जोबना होबाय एबार दा जोङो फोरमान खालामगोन फोरमानाव जों नैबेखौ फोरमान खालामनांगौ आरो दा जों मा फोरमान खालामनांगौ नैबेयो आं इखौ बबेबा नैयाव लिरना दोनदो नैबेयाव आं लिरना दोनथ'दो मा फोरमान खालामनांगौ ना दा आं इखौ खोमोरनांगोन नालाय से नाम्बाराव मा दं खना FPD is equals to खना FPD जो मा समान DAP बेखौ समान होनना फोरमान खालामनांगोन आरो 2 नाम्बाराव मा फोरमान खालामनांगोन EPD खना EPD is equals to खना DCP बेखौ जों फोरमान खालामनांगोन आरो दा होमबाथाय आङो फोरमानखौ जागायलांनोसै दा जोङो फोरमान खालामलांसै फोरमान खालामनो थाखाय आं नैबे गोजौनिफ्राय फोरमानखौ बानायबोनोसै फोरमाननि थाखाय जों गिबियाव मा लिरनांगोन फोरमान होनना लिरनांगोन आरो नैयाव फोरमान होनना लिरनांगोन दा एबार फोरमानाव जों मा अबेखौ लाना फैग्रोगोन नाय जों मोनसे खोथा गासैबो मिथिखागौ जे खाव बेंखनथा खनाया जेब्लाबो से खनाथि होनना जों मिथिगौ दा इयाव आं खोन्थिना दोनै इयाव नाय नै बेंखन नंगौना इ मोनसे ओरै बेंखन दंमोन ए बेंखनाव मेरुआ मामोन O ओमफ्राय मा होनखादो PQ आ मा होनना बुंखादो नैबे PQ आ मोनसे खावांखो होनना बुंखादो ना PQ आ मोनसे खावांखो होननानै जों आखिनायाव लाखादो अब्ला नैबे PQ आ जुदि मोनसे खावबा नैबे खावनि सायाव जाय बेंखनथा खना थागोन बेफोर मा जागोन 90 डिग्री जागोन बा खनाथि जागोन दा नै Q निफ्राय नै मा दं QDP दं नंगौना PDQ ओरै दंना नैयाव D दं जेनेबा D PDQ ओरै दंना PDQ इ खना दं अब्ला नाय PQ आ जेब्ला मोनसे खाव हांखो जागोन अब्लाथाय इ खाव हांखोनि सायाव थानाय जाय बेंखनथा खना बेनि माना बेसे जायो जेब्लाबो 90 डिग्री जायो बेनिखायनो नैबे खनाया मा जागोन नै खनाया 90 डिग्री जागोन मानो खाव बेंखनथा खना बियो QDP आ मा बा PDQ आ मा जागोन मोनसे खाव बेंखनथा खना बेनिखायनो जों मा लिरगोन खना नैबे PDQ बा QDP बो होनांगो QDP इक्वल्स टु मा जागोन से खनाथि मानो से खनाथि मानो होनबाथाय मा खाव बेंखनथा खना PQ आ मोनसे खाव हांखो नालाय ना इ खाव हांखो आरो खाव हांखोनि सायाव थानाय जायखिजाया बेंखनथा खनानि माना मा जायो 90 डिग्री बा से खनाथि जायो बेनिखायनो नैबे PQ आ दोंसे खाव हांखो जाबाय नालाय QDP बा PDQ नैबे खनाया बेसे जागोन 90 डिग्री जागोन आरो दा जों बेखौ बेयाव लिरगोन आरो जों इयाव लिरगोन फोरमानाव खना QDP आ मा जाबाय खाव बेंखनथा खना खाव बेंखनथा खना बेनिखायनो मा जागोन खना QDP इक्वल्स टु मा जागोन से खनाथि बा मा जायो 90 डिग्रीबो लिरनो हायो नंगौना से खनाथि बा 90 डिग्रीबो लिरनो हागौ आरो अब्लानिया नाय QDP आ से खनाथिबा आं आच्छा से खनाथिनि जायगायाव आं 90 डिग्रीखौनो लिरनानै ना 90 डिग्री बा जोंहा लिरनायाव मोजां जायो थाबनो जायो बेनिखायनो से खनाथिनि जायगायाव मा होबाय 90 डिग्रीखौनो होबाय दा नैबे QDP खौ जों मा लिरनो QDP आ 90 डिग्री जानाय लोगो लोगो जोंहा मा मोनसे आरो कन्डिशन फैयो नाय मोनसे खोथा मोनसे आखान्थि थामाव मोनथाम खनानि दाजाब गासैया बेसे जायो मोनसे खना
जायखिजाया नैयाव मा मोनसे आखान्थिथाम दं पि किउ डि ओरै जाना दं नाय पि सरि एसे सिदासो दंमोन इयो ना नै गाहायाव पि दं गोजौआव किउ दं आरो जोंहा डि दं आरो ओरैबायदि नै पि किउ डि आखान्थिथाम नुदोंना नैबेयाव पि किउ डि नै बे आखान्थिथाम दङ मोनसे आखान्थिथामाव बेसे मोनथाम खनानि दाजाबगासै जेब्लाबो 180 डिग्री बेनिखायनो नैबे खना आरो नैबे खना इ मोनसे खना इ मोनसे खना इ मोनसे खना मोनथाम खना दाजाबबा बेसे जायो आखान्थिथाम मोनसेयाव 180 डिग्री जायो बेनिखायनो मा जागोन नैबे आखान्थिथामाव खना नैबे खनाखौ मा नाम होनो इखौ जोङो QPD बो होननो हागौ QPD प्लास नै खनाखौ मा होनना लिरनो हायो PQD लिरनो हागौ PQD प्लास नैबे खनाखौ मा लिरनो हागौ जों QDP equals to 180 डिग्री नाय नैबे खना P खना Q आरो खना D इ मोनथाम खना दाजाबबा बेसे जायो 180 डिग्री जायो मानो जाहोना जे मोनसे आखान्थिथामाव मोनथाम खनाफोरनि दाजाबगासै जेब्लाबो 180 डिग्री बेनिखायनो नैबे खना माने मा इ जाबाय QPD नै QPD लिरदो नै खनाखौ मा लिरदो Q खौ PQD नै PQD लिरदो प्लास ओमफ्राय नैबे खनाखौ मा लिरदो QDP लिरदो QDP मोनथामखौ दाजाबा बेसे 180 जायो आरो अब्लानिया जों बेखौ आरो लिरलायनोसै आरोबाव ओरैना लिरनो हायो आरोखौनो लिरबाय आं आरो आखान्थिथाम मा नाम आखान्थिथामा इयाव PQD बा PDQG लिरो जेनेबा आङो PQD खौनो लिरबाय आरो ना आखान्थिथाम PQD आव मा फैयो खना PQPD प्लास खना PQD प्लास खना QDP इक्वल्स टु बेसे जायो 180 डिग्री जायो अब्ला इयाव नाय जों दासो मोनदो QDP नि माना बेसे 90 डिग्री बेनिखायनो QDP नि जायगायाव मा फैगोन 90 डिग्री फैगोन बेयाव जों होगोन आच्छा इफोर इदिनो थाबाय QPD प्लास खना PQD प्लास खना नैबे QDP नि जायगायाव बेसे 90 डिग्री नैबे 90 डिग्री इक्वल्स टु 180 डिग्रीया थाबाय नेक्स्ट एबार जों इखौ लाबाय QPD प्लास खना PQD इक्वल्स टु बेसे जाबाय 180 डिग्री प्लास 90 आ जों थांबा मा जागोन माइनास 90 डिग्री जागोन अब्ला मा मोनबाय जों खना QPD प्लास खना PQD इक्वल्स टु बेसे 180 निफ्राय 90 थांबा बेसे 90 डिग्री बे से नाम्बार जाबाय आरो नाय आं खेबसे बुजायना होदो जायखिजाया खाव बेंखनथा खनानि माना बेसे जाखायो 90 डिग्री जाखायो बेनिखायनो QDP आ बेसे 90 डिग्री आं दहाय सावगारिखौ बोनानै बुजायना होखादो आरो आखान्थिथामाव मोनथाम खनानि दाजाबगासैया 180 नालाय इ मोनथामखौ दाजाबा 180 दा QDP नि माना 90 डिग्री नालाय 90 खौ होबाय नैबे मोननै खना QPD PQD लाखिबाय प्लास 90 आ जों थांबा माइनास 90 जाबाय 180 निफ्राय 90 थांबा बेसे 90 बेनिखायनो नैबे QPD आखिनायनि थाबाय प्लास PQD आबो थाबाय समान थाबाय 180 निफ्राय 90 थांबा 90 से नाम्बार खालामना दोनबाय जों आबार नेक्स्ट स्टेपआव फैलायनि जों बे मोनसे स्टेप थांबाय जोंहा फोरमाननि आरो नेक्स्ट मोनसे दा नैयावबोथ' जायगा जानाय नङा आं मा खालामनि नैबेखौथ' जोंनो फोरमानाव नांखागोन नालाय ना आङो बेखौ मा खालामनि साइडआव बबेबा लिरना दोनथ'नि बेखौ जायगाया नैबेयाव आं लिरना दोनथ'नि दाहाय नांगोन आंनो बेनिखायनो नैयाव लिरना दोनथ'गोन खना मा इयो QPD प्लास खना QPD आरो PQD मोनदों ना PQD इक्वल्स टु बेसे 90 डिग्री इयो से नाम्बारमोन लिरना दोनथ'बाय आं दा नांगोन आंनो QPD प्लास PQD इक्वल्स टु 90 डिग्री नै सेखौ लिरना दोनथ'बाय दा नांगोन एबार नेक्स्ट मोनसे स्टेपआव फैगोन जों एबार जों नेक्स्ट मोनसे स्टेपआव फैनि नाय मोनसे थार बुंथि जों मोन्दोंमोन जेनेरेल मेथ्सआव बेंखन जाय चेप्टार दङ बेयाव ओरैबायदिमोन जे बेयावथ' मोनसे नांज्रिथांखो थायोब्ला दा बेयाव EPF आ दोंसे मा नांज्रिथांखो ना EPF आ जुदि दोंसे नांज्रिथांखो जायो अब्लाथाय नैबे नांज्रि बिन्दोसिम बोनाय जाय सखाव नांज्रि बिन्दोसिम बोनाय सखाव मा जायो बेयो नांज्रिथांखोनि सायाव थोंगोर जायो दा जेनेबा नैयाव
अ दङ जों जेनेबा अखौ नैबे सखावखौ बुंनाय आरो खावखौ होननाय एखे नालाय दा इयाव ओरै किउनिफ्राय पिसिम दोंसे ओरैहाय नांजि बिन्दोसिम बोनाय मोनसे खाव हांखो दं आरो माने मा नै पिया नांजि बिन्दोमोन ना नै किउ पिया मा बा पि किउआ दोंसे खाव हांखो अब्लाथाय ओरैबायदि जायो जे नांजि बिन्दोसिम बोनाय जाय खाव हांखो बै खाव हांखोआ नांजि हांखोनि सायाव थोंगोर जायो थामहिनबा ओरै जागोन जे नैबे पि किउआ ना पि किउ जाय पि किउ दं पि किउआ सोरनि सायाव थोंगोर जागोन पि किउ बा किउ पिया नैबे इ पि एफ नि सायाव इ पि एफ नि सायाव मा जायो थोंगोर जायो थोंगोर माने मा थोंगोर माने ओरैहाय नैबे किउ पि एफ नैजानि खनाया 90 आरो नैबे किउ पि इ नैबे खनायाबो 90 जायो आरो ओजा 90 जायो बेनिखायनो जोंना जिहेतु थार बुंथियावनो दंखायो जे मोनसे नांज्रिद बिन्दोसिम बोनाय खाव हांखोआ नांज्रिद हांखोनि सायाव थोंगोर बेनिखायनो पि किउआ दोंसे खाव हांखो जानायलाय आरो पिआ मोनसे नांज्रिद बिन्दो जानायलाय बेनिखायनो नैबे किउ पि बा पि किउआ नैबे इ पि एफ नि सायाव मा जागोन थोंगोर जागोन थोंगोर माने मा ओजोंनि नैबे 90 इ फारसेखै 90 इ फारसेखै 90 नै फारसेखै मा दं नै फारसेथिं दङ इ पि किउ नैबे खनाया इ पि किउ नैबे खनाया मा इ 90 जायो नैबे इ पि किउआ 90 खना इ पि किउ इ 90 जागोन आरो ओजोंहा मा जागोन नैबेयो किउ पि एफ इबो 90 जागोन आरो किउ पि एफ आ बेसे जागोन 90 डिग्री जागोन आरो बेयो अब्लानिया दा जोङो फोरमाननि सुबिदानि थाखाय अबेखौ बाहायगोन नैबे किउ पि एफ खौ बाहायगोन जों ओजोंहा जे किउ पि एफ खना दंना नैबे खनायाबो 90 डिग्री जायो नालाय बेखौ जोङो फोरमानाव बाहायगोन माने नै खनाया बेसे 90 डिग्री जायो नै किउ पि एफ आ 90 डिग्री अब्लानिया दा जों बेखौ फोरमानाव लानोसै आं नैबे गोजौ नैयावबो जायगा दङ अबसे नैयाव लिरना होनि आङो आरोबाव मा जायगोन जोंना नैबे पि किउआ इ पि एफ नि सायाव थोंगोर पि किउ थोंगोर इ पि एफ नै इनि सायाव थोंगोर जाबाय नालाय बेनिखायनो नैबे इ पि किउआ 90 डिग्री बा किउ पि एफ आ 90 डिग्री जायो जोङो इ पि किउखौबो 90 लिरनो हायो किउ पि एफ खौ 90 लिरनो हायो जोंहा फोरमाननि सुबिदानि थाखाय जोङो नैबेखिनिखौ लानो किउ पि एफ इक्वल्स टु 90 बेखौल' जों लानि दा गाहायाव लिरजागोन ना लाइन मोनसे नै गोजौआवनो लिरखानि आं बेनिखायनो खना किउ पि एफ इज इक्वल्स टु बेसे 90 डिग्री जाबाय आरो दा किउ पि एफ आ 90 डिग्री जाबाय दा इ 90 डिग्री जाबायबा आरो किउ पि एफ आ मा लोगो नांना सोमजिदो बेखौ जों नायनि किउ पि एफ आ बोरै दं सावगारियाव नैयाव नायनि नाय किउ दङ पि दं एफ दं ना किउआ गोजौथाराव दं पिआ नै गाहायाव दं एफआ दं नै फारसेखै ओरै दं एफ नंगौना नैबे किउ दं पि दं एफ दं किउ दं पि दं एफ दं ओमफ्राय उनाव दा जोंनियाव फोरमाननि सुबिदानि थाखाय जोङो खायसे खनाखौ जों लाफानो नांगोन आरो बेयाव जेनेबा नैबे डि गेजेराव आरो मा दं डि बिन्दो ओरै दङ दै ओरै डि दं आरो नै माने किउ पि एफ बिथ दं किउ पि एफ दं आरो नै पि निफ्राय डि सिम दंना पि निफ्राय डि सिम ओरैहाय मोनसे सिलिं हांखो दंमोन आरो नै पि निफ्राय डि सिम ओरैहाय अब्लाथाय नाय नैबे किउ पि एफ नाय जों इयाव मोननै खना दाजाबबा मा जायो आं खोन्थिना होदो नैयाव जों जेब्ला नै खनाखौ दाजाबो किउ पि डि प्लास सोरखौ लाखो जों किउ पि डि नैबे खनाखौ लाबाय आरो ना किउ पि डि प्लास नैबे खनाखौ लाबाय जों एबार नै मोनसे खनाया मा नाम इयो एफ पि डि इ मोननै खनाखौ दाजाबा मा जागोन खना किउ पि डि नैबे खनाखौ बुंदो नैबे खनाखौ किउ पि डि माने ओमफ्राय एफ पि डि माने नैबे खनाखौ बुंदो आरो नैबे खनाखौ अब्लाथाय नै मोननै खनाखौ दाजाबबाथाय जोंहा मा जायो
गेजेरनि रोदाया गैया जालाङोना गेजेरनि रोदाया नैबे गोमालाङो आरो नैबे गेजेरनि रोदाया गोमालांबाय गोमालांबाथाय मा जाखोयो मा खना जाखो बे खनाया जाबाय किउ पि एफ जाहैबाय आरो बा किउ पि एफ बा एफ पि किउ जाहैबाय इयाव जों मा लिरदोंमोन नैखौ नायना किउ पि एफ आनो लिरदोंमोन ना नैबे किउ पि एफ जाहैबाय आरो किउ पि एफ जाहैबाय दा बुजिबायना नैयो माबायदि जे इयाव मोननै खना किउ पि डि नैबे मोनसे खना आरो एफ पि डि नै मोनसे खना इ मोननै खनाखौ जेब्ला दाजाबो गेजेरनि रोदाया गैया जानानै किउ पि एफ इयो सोमजिबाय आरो नै किउ पि डि प्लास किउ पि एफ बाथाय मा किउ पि एफ जायो बेनिखायनो दा जों किउ पि एफ नि जायगायाव मा लिरनो हायो नै किउ पि एफ नि जायगायाव जों लिरनो हायो खना किउ पि डि प्लास खना एफ पि डि बेखौ लिरनो हायो जों बेनिखायनो जों इयाव लिरनो हासिगोन किउ पि एफ नि जायगायाव मा लिरगोन किउ पि डि प्लास खना एफ पि डि लिरगोन आरो एफ पि डि जोंहा 90 डिग्रिया थाबाय बेखौ 2 नाम्बार खालामनो हागौ आरो जुदि मिलायनो दंबाथाय मिलायना लागोन ना मिलायनोथ' गैया इयाव जेनेबा किउ पि एफ माने मा किउ पि डि प्लास एफ पि डि लिरनो हागोन इयाव साइडआव आं दिहुनखादों ना किउ पि डि आरो एफ पि डि दाजाबनायाव मा मोनदों किउ पि एफ मोनदों नालाय किउ पि एफ नि जायगायाव किउ पि डि प्लास एफ पि डि लिरदो नै किउ पि डि प्लास एफ पि डि लिरदो नै किउ पि एफ नि जायगायाव इकुवेल थादों 90 थादों नै साइडनिखौ लिराबाबो जागौमोन आं दा नैयाव गोमोरखायाखै नालाय नै ना अब्ला दा जों नायनि से आरो नैखौ मिलायना नाय दा से आरो 2 नाम्बार समानथाय मिलायना नायबाथाय ओरैबायदि नुगोन आगदाखै 90 आगदाखै 90 सेनि आगदाखैबो 90 नैनि आगदाखैबो 90 अब्लाथाय आगदा आगदानिया समान समान नालाय नैबे आगसिनिजों आगसिबो समान जागोन से आरो 2 निफ्राय से आरो 2 निफ्राय 1 and 2 implies से आरो 2 निफ्राय मा जागोन जोंहा आगदा आगदाना 90 समान नालाय नैबे आगसिनिजों नैबे आगसिनाबो समान जागोन आगसिथिं मा दं सेनि आगसिथिं याव दङ किउ पि डि प्लास खना मा दं पि किउ डि दं आरो समान नाय 1 नि आगसिखै दंमोन किउ पि डि प्लास पि किउ डि प्लास पि किउ डि बे दं आरो एबार नैबे 2 नि आगसिखै मा दं किउ पि डि प्लास एफ पि डि प्लास खना एफ पि डि बे आरो नाय मा खालामबाय जोङो नैबे आगसिथिं दं किउ पि डि प्लास पि किउ डि ओमफ्राय नैबे आगसिखै दं किउ पि डि प्लास एफ पि डि नै माने आगदाना समान नालाय आगसिनिजों आगसिबो जों समान लिरनो हाबाय से आरो 2 निखौ से आरो 2 नाम्बार समानथायाव आगदाना समान नालाय नै आगसिनिजों आगसिबो समान जोङो लिरबाय आरो अब्लाथाय दा जों इयाव ओरैबायदि मोनगोन आगसि आगदा नायनो थांबाथाय मोननैयावबो नैबे खना किउ पि डि दं नालाय केन्सेल जानानै मा थालांबाय खना पि किउ डि इज इक्वल्स टु खना एफ पि डि बेखिनिखौ जोङो मोनथ'बाय आरो बेखिनिसिम जों फैबाय आरो नेक्स्ट जोङो गुबुन मोनसे स्टेप फैलायनि आरोबाव एबार जों गुबुन मोनसे थार बुंथि बाहायनानै आरोबाव फोरमानखौ लाबोगोन नाय जों मोनसे खोथा मिथिखागौ जे मोनसे बेंखनाव एखे सिलिं हांखोनि सायाव थानाय बेंखननि फारसेथिं थानाय बेंखनथा खनाफोरा जेब्लाबो समान जायो दा नैबे पि डि खौनो ला पि डि आ दोंसे सिलिं हांखो जाना दं आरो आं डटजोंनो होदो जेनेबा पि डि खौ नैबे पि डि सिलिं हांखोनि सायाव नाय पि डि इ मोनसे सिलिं हांखो ना बे सिलिं हांखोनि सायाव नाय बेंखननि फारसेथिंनो मोननै बेंखनथा खना दं मोनसे जाबाय नैबे पि ए डि नुदों ना पि ए डि नै पि डि सिलिं हांखोनि सायाव बेंखननि नै फारसेथिं मा दं पि ए डि मोनसे नैबे बेंखनथा खना दं आरो लोगोसे पि ए डि सिलिं हांखोनि सायावनो नाय पि किउ डि मोनसे बेंखनथा खना दंबावो नै बिदि दं नंगौना पि किउ डि नि अब्लाथाय नाय नैबे पि डि सिलिं हांखोनि सायावनो बेंखननि नै फारसेखैनो मा दङ मोननै बेंखनथा खना दं मोनसे जाबाय पि ए डि आरो मोनसेया जाबाय मा पि किउ डि नैबे बे मोननै खना दं आरो अब्लाथाय मा जाबाय जे जोंना थार बुंथि बायदिब्ला ओरैहाय जे एखे सिलिं हांखोनि सायावनो बेंखननि फारसेथिंनो थानाय बेंखनथा खनाफोरा गावजों गाव समान जायो
अब्लाथाय इयाव सोर सोर जाबाय PAD खना PAD आरो मोनसेया मा PQD खना PQD बिसोर मोननैया मा गावजों गाव समान जागोन मानो होनबाथाय एखे सिलिं आंखोनि सायावनो थानाय बेंखनथा खनाफोर बिसोरो नैबे PAD जो PQD जो समान जाबाय अब्लाथाय दा जों इयाव मा लिरनो हागोन PQD नै PQD नि जायगायाव मा लिरनो हायो PAD लिरनो हायो आरो खना PAD लिरनो हायो PAD लिरबाय आरो जोङो थाबाय FPD थाबाय आरो सरि FPD नै मा जाबाय PQD नि जायगायाव मा लिरनो हायो PAD बेनिखायनो PQD नि जायगायाव मा लिरबाय PAD लिरबाय आरो जा FPD आ थाबाय अब्लाथाय जोंहा जाय फोरमान खालामनांगौमोन बै फोरमाननि मोनसे नैबे फोरमान फैबाय बायदियानो बियो बुंनो थाङोब्लाथाय नैबेयो PAD इक्वल्स टु FPD ना PAD FPD नै PAD खौ जों मा लिरदोंमोन फोरमान खालामनांगौ दियाव आं नैयाव लिरना दोनदो एसे नैजा नुहुरसवाखै आं खोन्थिना होदो नैबे जोंहा फोरमानाव मा खालामनांगौमोन फोरमान खालामनांगौमोन FPD इक्वल्स टु DAP मोनसे नाम्बारनि गतिके नैयाव मा दं जोंना मा नांगौ DAP नांगौ आरो FPD आथ' नै FPD दंखायोनो नैबे DAP जानांगौ नैबे PAD खौ जों मा साजायनानै DAP बो लिरनो हागौ DAP लिरनो हागौ PAD खौ जों साजायना DAP लिरबाय आरो ओजोंहा FPD आ इदिनो थाबाय FPD आरो उल्थायना होबाथाय नैबे से नाम्बारनि फोरमाना फैसिगोन जोंना नै FPD खौ जा लिरदो FPD नै FPD खौ लाबाय समान नैबे DAP आ थाबाय आरो DAP नाय अब्लाथाय नैबे मोनसे फोरमान जाबायना FPD इक्वल्स टु DAP मोनसे फोरमान जाबाय नांगौ जायो आं फोरमान जानायखौ केपिटेलै होना दोनदो इ मोनसे फोरमान थांबाय एबार नेक्स्ट नै मोनसे फोरमानाव फैगोन जों EPD इक्वल्स टु DCP खौ जोङो फोरमान खालामगोन आरो एबार दा जों इखौ फोरमान खालामनो थाखाय आवगायलांसै नेक्स्ट जोङो नाय नेक्स्ट मोनसे फोरमानखौ खालामनो थाखाय मा खालामबाय नै मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै माने मा मोनसे बेंखननि सिङाव थानाय जाय आखान्थिब्रै बेखौनो मा होनना बुङो बेंखनारि आखान्थिब्रै दा बेयाव नायनो थांबाथाय A P नै ओजा A दङ दै नैबे A नंगौना नैबेयाव दं P नै P दङ ना ओजोंहा नैबे C दङ A P C D APCD जागोन आरो ना APCD जों इखौ नायगोन AP दङ ओजा C दं नैयाव C दं जेनेबा नैखिनियाव C दं ओमफ्राय D आबो दं नैबे गोजौखै दं आरो नैयाव दं D अब्ला नाय AP APCD मा जाबाय मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै जाबायना इयो मोनसे बेंखन नै बेंखन सिङाव मा दं APCD मा जाबाय मोनसे बेंखनारि आखान्थिब्रै आरो मोनसे बेंखनारि आखान्थिब्रैयाव मा जायो बेनि उल्था खनाफोरनि दाजाबगासैया जेब्ला बेसे जायो 180 डिग्री जायो बेखौ जों मिथिखागौ अब्लाथाय जों मा खालामनि इयाव मोननै उल्था खना लानि जायफोरनि दाजाबगासैया 180 जागोन आरो माने उल्था खनाफोरनि दाजाबगासैया हमना ला जों नै मोनसे खनाखौ लाबा मा जागोन इ खनाजों नैबे खना इजो उल्था ना नै सिजो आरो एजो उल्था उल्थि नालाय खनाफोरा बेनिखायनो इ मोननै खनाखौ जों दाजाबा बेसे मोनगोन 180 मोनगोन बेनिखायनो जों इयाव लिरनो हायो खना नै C खनाखौ मा लिरनो हायो PCD खना PCD प्लास नै मोनसे खनाखौ मा लिरनो हागो DAP लिरनो हागौ DAP अब्लाथाय बेसे जागोन 180 डिग्री जागोन मानो होनबाथाय मोनसे बेंखनारि आखान्थिब्रैयाव उल्था खनाफोरनि दाजाबगासैया 180 डिग्री बेनिखायनो जों नैबे APCD मोनसे बेंखनारि आखान्थिब्रैयाव मा लिरबाय नैबे खनाजों नै खनाजों दाजाबबा 180 नै खनानि नामा जाबाय PCD आरो नैबे खनानि नामा जाबाय PAD PCD आरो PAD बा DAP PAD खौनो DAP बो लिरनो हायो DAP लिरदों आं इयाव PCD आरो DAP दाजाबा बेसे 180 बेखौ जों लिरगोन इखौ लिरगोन जों बेयाव दानियाखौनो लिरबाय दानिया ना बेंखनारि आखान्थिब्रै आच्छा आं इखौ लिरना होनि थाब जानाय बायदि दा आं बेखौ लिरना होबाय जे दानिया बेंखनारि आखान्थिब्रै APCD आव नैबे APCD आव मा जायो उल्था खनाफोर PCD आरो DAP आव 180 जायो PCD प्लस DAP इक्वल्स टु 180 बेखौ आङो 3 नाम्बार खालामना दोनथ'बाय आरोबाव मोनसे लाबावगोन जोङो मोनसे कन्डिशन लाबावगोन
नै जा साइडआव खिन्थिनानै आङो अबे मोनसेखौ लाबोगोन आरो जों नाय E P F ना E P अच्छा नैबे जेनेबा D आरो नाय इयाव जों जुदि नैखौ लायोबा E P D नै E P F खौ बोना लाखादों आं E P F इ मा E P F आथ' दोंसे हांखो नालाय ना नैबे E P F आ मा जागोन मोनसे गोथों खना जागोन इयाव जुदि जोङो E P नैबे D खौ लायोबा नै D खौ लायोबा ना इयाव मोननै खना दाजाबबा मा जायो इखौ नाय खना E P D खना E P D E P D आरो खना D P F D P F इ मोननै खनाखौ दाजाबबा मा खना सोमजिगोन नाय E P D प्लस खना D P F E P D माने जाबाय नैयो D P F माने जाबाय नै खनाया अब्ला इ मोननै खनाखौ दाजाबबा मा जायो गेजेरनि नैबे रोदाया गैला इ रोदाया गैयाबाथाय मा जालांगोन मा थालांगोन E P F थालांगोन खना E P F E P F आरो E P F आ मा E P F आ जाबाय मा मोनसे गोथों इ जाबाय मा गोथों खना E P F आ मा मोनसे गोथों खना मानो होनबाथाय मोनसे E P F आ दोंसे हांखोसो ना बियो बेनिखायनो E P F आ मा जागोन मोनसे गोथों खना आरो गोथों खनानि माना बेसे जायो गोथों खनानि माना 180 डिग्री जायो बेखौ जोङो नैबेयाव लिरना होगोन आरो जे E P D आरो D P F दाजाबना मा मोनो जों E P F मोनो आरो E P F आ मा मोनसे गोथों खना बेखौ जों नैयाव लिरनानै होगोन नाय आरो होननानै लिरगोन आरो खना मा जाबायो E P D प्लस खना मोनसे D P F इक्वल्स टु मा जागोन खना E P F E P F माने मा गोथों खना नैयाव ब्रेकेटाव होबाय आं गोथों खना ना गोथों खना आरो गोथों खनानि माना बेसे गोथों खनानि माना जेब्लाबो 180 डिग्री बेनिखायनो E P D प्लस खना D P F इस इक्वल्स टु बेसे जागोन 180 डिग्री गोथों खनानि माना बेसे 180 डिग्री इखौ 4 नाम्बार खालामबाय जोङो अब्लानिया 4 नाम्बार खालामबा मा जाबाय नै 3 आरो 4 खौ मिलायनानै आगदाखै 180 आगदाखै 180 जुदि 3 आरो 4 नि आगदानिया समान समान जायोबा नैबे आगसिजों आगसियाबो समान जागोन आरो अब्लाथाय जोङो दा आगसिजों आगसि समान लिरनोसै स' 3 आरो 4 निफ्राय 3 आरो 4 नाम्बारनिफ्राय मा मोनो जों नाय 3 नि आगसिथिं दं PCD प्लस DAP खना PCD प्लस खना DAP इक्वल्स टु PCD प्लस DAP खौ लिरबाय आरो 4 नि आगसिथिं दं EPD प्लस DPF EPD प्लस खना DPF नाय बेखिनिखौ जोङो मोनदों PCD प्लस DAP नैबे आगसिखै आरो इक्वल थाबाय गेजेराव ओमफ्राय नैबे EPD प्लस DPF माने लिखो 3 आरो 4 निया आगदानिया समान नालाय आगसिजों आगसिबो समान जाबाय नैबे EPD प्लस DPF थिगैनो दंना आरो PCD प्लस DAP नैयो इ मोननैया जोंहा समान जाहैबाय एबार समान जायोबा जों मा लिरनो हायो नाय दा जोंनियाव दासो जे जों A नाम्बाराव फोरमान खालामबोबाय मा FPD जो DAP जो समान बेनिखायनो नैबे DAP नि जायगायाव मा लिरनो हायो DAP नि जायगायाव FPD बो लिरनो हायो आरो नै याव खना PCD आ थाबाय ना PCD थाबाय प्लस नैबे खना DAP नि जायगायाव मा लिरनो हायो DAP नि जायगायाव FPD लिरनो हायो FPD लिरबाय इक्वल्स टु नैबे EPD आ थाबाय आरो नैबेयाव नै DPF खौ जों मा साजायना लिरनो हायो याव जे DPF दंना DPF खौ जोङो साजायनानै FPD बो लिरनो हायो आरो FPD बो लिरनो हागौ जों मा खालामबाय नैयाव A नाम्बारखौ बाहायनानै जों मा खालामदो नैबे DAP नि जायगायाव मा लिरदो FPD लिरना होदो आरो मानो होनबा DAP नि जायगायाव FPD लिरनो हाखायो EPD आ थाबाय प्लास ओमफ्राय DPF खौ मा लिरदो जों FPD लिरदो नै FPD लिरदो नांगौ जायगायाव A खौ बाहायनायखौ नै साइडआव लिरना दोननो हायो लिरबा जे A खौ बाहायदो होनना लिरना हो A खौ बाहायना मोनदो जों अब्लाथाय दा जों आगसि आगदा नायनो हागौ आगसि आगदा मा मोनबाय आगसि आगदा जों नुबाय जे FPD प्लस FPD एखे नालाय केन्सेल जाबाय अब्लाथाय मा थालांखो इयाव खना PCD थाबाय
इज इक्वल्स टु खना EPD थाबाय आरो अब्लाथाय जोंहा फोरमान खालामनो होनाया फोरमान जाबायानो इयो एसे साजायनाबानो जागोन इयो नैखो जों मा खालामगोन जेनेबा PCD खौ DCP खालामबाय DCP आरो नैबे EPD आ EPD नो थाथो EPD नै जोंना फोरमाना इखौ फोरमान खालामनो होदोंमोन PCD ना PCD खौ मा खालामदो जोङो DCP खालामना होदो नै PCD नालाय नैबे D खौ P नि जायगायाव P खौ D नि जायगायाव लांदो जों DCP खालामना होदो माने गेजेरनियाल'सो एखे थानांगौ नालाय ना C आ नै D खौ इयाव लिरनो हायो P खौ इयाव लिरनो हायो DCP खालामबाय इकुवेल थाबाय EPD थाबाय आरो दा जोंहा फोरमाना फैबायानो आं खोन्थाना होदो फोरमान मा खालामनांगौमोन नै साइडखै आं लिरना दोनखादोंमोन साइडखै लिरनायखौ आं खोन्थिनानै होदो नैबे 2 नाम्बाराव फोरमान खालामनो होदोंमोन ना 2 नाम्बाराव मा फोरमान खालामनो होदोंमोन EPD इज इक्वल्स टु DCP बेखायनो जोङो दा जे EPD आ नै आगदाखै दङ EPD खौ जों लिर EPD इज इक्वल्स टु मा फोरमान खालामनो होदोंमोन DCP नै DCP आ जा आगसिथि दंना आगदाखै लिरबाय जों DCP अब्ला फोरमान जाबायना नैबे EPD खौ आगसिखै लिरबाय EPD आरो DCP खौ आगदाखै लिरबाय नै DCP खौ आगदाखै लिरबाय अब्ला नै EPD इक्वल्स टु DCP इबो फोरमान जालांबाय नैबे इखौ B नाम्बार खालामना दोनबाय जों अब्लाथाय नैबे A आरो B निफ्राय गासै फोरमान जाजोबबाय दा जों इखौ मोजाङै लाइन मोनसे लिरना होनि आङो मोनसे लाइन लिरना होबाथाय जोंहा फोरमाना जाजोबसिगोन आरो बियो आं इखौ नैयाव लिरना होनि A खौ खोमोरथ'ला आं दा दसे उनाव खोमोरनोसै आच्छा नै गोजौआव लिरना होनि आं गोजौआव लिरना होनोसै A आरो B निफ्राय गासै फोरमाना जाजोबबाय जोंहा स' A आरो B निफ्राय मा फैबाय जोंना फोरमाना A आरो B निफ्राय से नाम्बार मा फोरमान खालामनो होदोंमोन जोंखौ FPD इक्वल्स टु DAP खना FPD इक्वल्स टु DAP मामोन फोरमाना नैबे आरो ना FPD खना FPD इक्वल्स टु DAP नै FPD इक्वल्स टु DAP मोनसे फोरमान आरो 2 नाम्बारनि फोरमान खालामनो होनाया नैबे B नाम्बारनियामोन B नाम्बाराव मा दं जोंना खना EPD इज इक्वल्स टु EPD जो DCP समान DCP नै रमान 1 रमान 2 गासै फोरमान जाजोबबाय जोंना FPD इक्वल्स टु DAP आरो मोनसेया EPD इक्वल्स टु DCP नै मोननैबो फोरमान जाजोबबाय आरो फोरमान जाबाय नालाय इयाव प्रुफ होना लिरना हो स' प्रुफड बेयो एसे गोलावमोन फोरमाना थेवबो जेब्ला प्रेक्टिस खालामबाय थायोब्लाथाय अब्लाथाय थाब लिरनो हानाय जागोन अब्लाथाय दा आं इयाव फोरोंनायाव जुदि बेयाव 1 घन्टा गाहाम लादोंब्लाबो लिरनाय समाव प्रेक्टिस खालामबाय थाबाथाय 10 मिनिट बा 7 मिनिट बा 10 मिनिटनि गेजेरावनो बेखौ लिरना फोजोबनो हानाय जागोन आनजादाव बेनिखायनो गासैबो गोबां प्रेक्टिस खालाम मानो होनबा सानखान्थि होनब्लाथाय प्रेक्टिसानो मेइनखा नालाय आरो फुमसुआव बांसिन प्रेक्टिस नांबावगौ आरो फुमसुआ बुंनो थांबाथ' एलजेब्राफोरनिख्रुइ बहुत गोरलैसिनसो बियो लिरबाय थायोब्लाथाय गासै स्टेप बाय स्टेप बुजिलांनायखौ प्रेक्टिस खालामबाय थायोब्लाथाय जोबोर गोरलै जायो बेनिखायनो गासैबो प्रेक्टिस खालामलांबाय था दानिफ्रायनो अब्लानि आनजादाव बेखौ 5 मिनिट बा 7 मिनिटनि गेजेरावनो लिरना फोजोबनो हागोन आनजादाव फैब्लाबो स' आङो दिनैनि थाखाय गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों